आं सानि मुजुङो चिनि ताखुम पर अत्याचार मानि चिनि तिप्रासानो पर अत्याचार मानि जों आसुगै दंला तिप्रासाराव आसुगै दंला सिक्लाराव आसुगै दंला चिनि DWR आसुगै दंला सभा खालायनाय सभानि बिसिंथाय चिनि साक्सेस खालायनाय खाजोनता हते बुराव आमना सानि मुजुङो दिनै जों अ मनातनि सिमिया बिनि जे एसेनि जदि इमिडियेटलि जदि सासपेन्ड खालाया ताइले जों डिएम अफिसाव तेसा तालार फैनाय खाजोनता हते बुराव खाजोनता हते बुराव तालार फैनाय तामानि बागै नों एग्रिकालचार डिपार्टमेन्ट नोटिस सारा कुनु नोटिस सारा बाहायखे नों चिनि मनातनि आरो थाङै राबार दफां दानिफाय बर'नि हिम्मत मानखा नों त्रिपुरा सरकार बाहायखे हिम्मत होखा अबनि जवाब जों सानो हायसे सबनि अबनि जवाब होया आंखाय चिनि त्रिपुरा सानि सिक्लाराव गे हजलाय जोंनाय बिरुनिया डीएम अफिसनि सिनि जोंनाय दिनियो चिनि सेक्रेटारि अफिस जरा जों सहैनाय हिमै थांनाय ना कांकाय जदि चिनि एसेनो सासपेन्ड जदि खालायाखै खाजोनता हते बुराव अबनि सानि मुसुङो चिनि हिस्टोरिकेल जे रकम दंमानि चिनि त्रिपुरासानि उपर जे रकम अत्याचार खालायमानि ताबो खालाय दङ महाराजानि उपर पर्यन्त अत्याचार खालाय दङ जे जागो 184 जन राजा दन्नमानिक बो त्रिपुरासुरी मन्दिर ताङै थांनानि अ जागा पर्यन्त इनभाइट खालायजाया राज परिबारना एकजनबो इनभाइट खालायजाया ताङै जों कुइसन खायो राज्य सरकार जदि जवाब रे आंखाय बुसकाङो तेबो जवाब खतर खालायनाय त्रिपुरासानि बागै जों थैनाय नांखाय आंबो थैनाय नरबाय बाक्सा खायसे जों जत पाल खायै थैनायनि बागै राजि दङ तफनो चिनि त्रिपुरा राज्यनि 1 इन्चि हा याकारे रगला जों याकारे रगला अबना सरखारनि मुसुङो त्रिपुरासा एगंनि नांनाय त्रिपुरासा थानसांनि नांनाय दिनियो सानि मुसुङो त्रिपुरासानि बिसिंतिनो त्रिपुरासानि जे मानथा अधिकार जों रयमाननाय अबनि बागै नरंनि थानि रिक्वेस्ट जों जत पाल खायै बुबाग्रानि लगे दंनाय थामसा दंखा अधिकार माननाय खाजोनता हते बुखराव अबनि सानि मुसुङो जतन हामबाय जों बुबाग्रा आयोग लक्ष्य होनि चिनि गायनाय बुबाग्रा आयोग लक्ष्य बुबाग्रा आयोग लक्ष्य बुबाग्रा आयोग लक्ष्य बुबाग्रा आयोग लक्ष्य मनातन त्रिपुरानि जे कम्पेन्सेसन दाखि मारनाय एसेनो दाखि सासपेनसन नाखायनाय एसेनो दाखि सासपेनसन नाखायनाय कायाके बुसकाङो जबा कथा चलिनाय बुसकाङो जबा कथा चलिनाय बुबाग्रा आयोग लक्ष्य बुबाग्रा आयोग लक्ष्य बुबाग्रा आयोग लक्ष्य जतन हामबाय जतन खुलुमबाय का हामबाय বন্ধুগণ ওয়াইটিএফ এর ডাকে আজকে যে গণডেপুটেশন এবং সভা সেই সভার কাজ এখানে সমাপ্তি ঘোষণা করা হলো ধন্যবাদ সবাইকে সবাই আওয়াজ করুন ওয়াইটিএফ লং লিভ ওয়াইটিএফ লং লিভ নিতামাতা লং লিভ বাকরা লং লিভ ওয়াইটিএফ লং লিভ নিতামাতা লং লিভ ওয়াইটিএফ লং লিভ Tibramuta long live Tibramuta long live YTF long live TWF long live Bubakara long live TCF long live Bubakara যত না হামবাই এই গৌতম মাইক লিয়ে যা চলো